देग्लाय फैबाय थानाय बोसोराव बेफोरबायदिनो सोलियोब्ला सोर मिथिगौ सोर बबेहाय थागोन। नों आंनि मेगननि सेराव जिरायबाय थागोन आं सानो गोसोआव, मानोना बोसोर ससेयाव थांनानै थागोन बोरैहाय। आं गावनि बासायावनो गावखौनो जामब्रुनाय बायदि मोनगोन। मानो नों एथ'बां मोजां, सम मोनब्ला सानगोन जेब्ला गोसोआव। नोंनि गोसोआव मा मा नुदों आं, अब्ला नोंनो खिथागोन आं। जेब्ला सम मोनगोन अब्ला खाथियाव मोनगोन। माब्लाबा बिमा बिफाखौ बुंनो गोसो जायो, मानोना आं दा देरलायलावबाय। अब्लाबो मानोना आङो खेमले खेमले सोग्रावबाय थायो। नोंसोर सानबाय थायो आंनो बिहामजो लाबोगोन, नाथाय आं हाया। नोंसिनि सुखु दुखुखौ नुनानै आंनि गोसोआव बेफोरबायदि जेबो साननाय फैया। बेफोरबायदि लामा खोमसियाव आं बोरै आन्दायलांखो। नोंखौ मोजां मोननानै आंहा दिनै जेथिंबो गोसो गैयै जालांबाय। सोर मिथिगौ सोरनि गोसोआव मा दुखु दं, बेखौ रावबो नुनो थाङा।